मा नाम नोंना? आंना रमेश ब्रह्म। गामियालाय? गामिया सालदातला। बे दाउ दाननानै माबानाय बिजनेसखौ खै बोसोर जाखो? मथा मथि 16-18 बोसोरानो जाबाय। दैलि बेसेबांसो केजि थाङो? दैलि 20-30 केजि थाङो सार। औ। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोननो मोनसे ब्रेकिं निउस आरोखि ना। बे निउसआनो जाहैबाय जोंहा बयजोंबो सिनायजानाय मानगोनां उतखावगोरा सारा आरोखि ना। बिथाङा मोनसे जायगायाव थांनानैहाय आरोखि ना इन्टारभिउ लाहैदों आरोखि दै। माबायदि मानसिजों इन्टारभिउ लादों होनोबा सासे बयलार दाननानै फानो आरोखि ना बिथाङा। दा बिथाङा माने बयलार दाननानैनो बिराद मोजां न'खर सालायनो हादों बा बिराद मोजां फिसाफोरखौहाय लेखा फोरोंनानै गिदिर गोलाव खालामनो हादों आरोखि ना। बाख्नायजाथाव खामानि मावनानै दङ। दा उतखावगोरा सारा थांनानै बिनि सिगाङावनो बेखौनो माने इन्टारभिउ लाहैनायखौ जों नुनो मोनदों आरोखि ना। दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय रायजोफोर। मानो लाबोदों होनोबा बिथांनि जे थांनानै सोंहैनाय बेखौ आङो बिराद मोजां मोनदों आरोखि दै लोगोफोर। मानो होननानै बुङोबा सासे हारिखौ सिबिनो दायथ' मोननाय मानसिफ्रा माने बेबायदि गामि खना खनला थांनानैहाय खबर लाहैयोबा साबसिन पाब्लिकनि दुखु सुखुखौ खबर मोनो आरोखि ना। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांसै आरोखि दै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा मानगोनां उतखावगोरा ब्रह्म सारा सोरनाव इन्टारभिउ लादों आरो इन्टारभिउआव मा सोंनाय जादों आरो इन्टारभिउ हिसाबै बिथाङा मा एन्सार होदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनि। नोंथांमोना नायलांदोल' आरोखि दै। होमबा आं भिडिअखौ देखायलांसै। मा नाम नोंना? आंना रमेश ब्रह्म। गामियालाय? गामिया सालदातला। बे दाउ दाननानै माबानाय बिजनेसखौ खै बोसोर जाखो? मथा मथि 16-18 बोसोरानो जाबाय। दैलि बेसेबांसो केजि थाङो? दैलि 20-30 केजि थाङो सार। औ। माने मान्थलि मास मोनसेयाव इनकामा बिदिनो 50-60 हाजार थांनाय नङा सार। मथा मथि 40-35 बिदि आरोखि। दा खोनानो मोनदों नोंहा फिसाज्लाबो दङ सासे MBBS फरायगासिनो। औ सार। मा नाम? प्रनय ब्रह्म। UN एकाडेमियाव UN एकाडेमियाव फरायोमोन। बेनिफ्राय ओंखारबोनानै माबायाव निट होनानै पास जानानै GMC-आव MBBS कमप्लिट फरायगासिनो आरोखि। फाइनाल इयार जाबाय नामा? फाइनालि जाथ'वाखै सार। सासे गथ'आ हायार सेकेन्डारि पास जाबाय। दा बेबो माबायाव दा गभआव दा लानो नागिरदों। ओमफ्राय दा फैसा गैयिनि माबासै आरोखि। थारमाने दा नोङो दाउ दाननानैनो गावनि जिबनखौ खांनानैबो गथ' गथायफोरखौबो MBBS जानोसै सासेयाबो मोजाङै फरायगासिनो। मानोना जिबना साक्सेसफुल आरो। ओमफ्राय बिनि अनगायै माबाफोर मावबावो नामा? मावबावा सार, बेनोसै। जोंहाथ' फाबावनो लेखा थेखाबो गैया, बेजोंनो हाल खदाला बेनोसै सार। दाथ' दाउ बेदरनि बाजारा एसे मालाबा खमायो बारायो। औ सार। अब्लाबो उफायथ' गैया। खिन्थु नोङो सासे फिसाज्लाखौ MBBS खालामनो हाबाय हानोसैयानो। बेयो मोनसे बयनिबो थाखाय थुलुंगाखांथाव मोजांथार।